लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंहानाव दिनै आंनि लोगो फैदों मैया बियो बरपेटा र'डआव फुजा नायनो फैदोंमोन आरो ओमफ्राय जोंनि खाथियावनो फैखादोंमोन नालाय जोंहानावबो आलासि जानो लिंहरबाय आं दहाय फुङाव साहा आरि लोंखांनानै मोननैसो फट' लाबाय आरो जों गोबावसो लोगो मोननायनि आंना लोगोआ ओंखाम उखैथ'वाखै होननायखाय बाजै आरो प्रिति मोननो ओंखाम खुरनानै होग्रोबाय आरो ओमफ्राय नै जोंहा बिबोनाङाबो ओंखाम जागासिनो दङ नै बोरमा बेदराबो दरथामल'सै खोमा आलासियानो बोरमा बेदर जायानो जोंहाना मैथा ना ओमफ्राय दालि पापरल' जाबाय ओमफ्राय नै आंहासो बेदर जाया आलासियानो जाया आं बोरमा जाया ओमफ्राय नै जोंबो जानो जिरायबाय स' जों जाग्रोनोसै नोंथांमोनखौ दसे उनाव लोगो मोनसिगोन दा जोंहा बेयाव थांगासिनो दङ लोगोनि न'आव ओरैनो दसे बेरायना होनांसिगौ जोङो साथामबो थांगासिनो दं आरो बेनिफ्राय आङो नोंथांमोना आंनि लोगोखौ सिनायथि होनो बावगारदो बियो रुपुयनि मुङा अम्बिका दैमारि जोङो HS फार्स्ट इयारनिफ्रायनो लोगोखामोन आरो ओमफ्राय नै फैयै सफैबाय हावलियाव लोगोनि न'आव मोनालायबाय जोङो मोनासेयावसो ओंखारबोखादोंमोन नालाय नै दा जों सफैबाय हिनालानि न'आव सासे ओमफ्राय नै लोगोआ आंना मिथाइ आरि रानना होफैबाय जोंनो बिस्कुट भुजिया आरि ओमफ्राय आयंआबो साहा आरि होफैबाय आरो जोंनो बियो आंनि लोगोनि बिमा लोगोआ जोंखौ हर थानो थिनबाय थादोंमोन आरो थेवबो थायासै जोङो ओमफ्राय बरपेटा र'ड मोननाय लोगो लोगोनो बहुत मानसि भिरखा दुर्गा माखौ फासायनो गारियाव दिखांना लांगासिनो दङ नै आंना लोगोआ न'आव थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होदो बाय